मोजां मोनदों बेवहाय फैनानै जोंनि बे उदालगुरिनि दैफां एरियायाव बेबायदि रंजालि बैसागु जायोमोन आं मिथियामोन किन्तु देग्लाय आं नुफैबाय खोब मोजां जादों बेवहाय थानाय फ्राय बैसागु जाग्रा गामिफ्रा बेवहाय बाहागो लादों आरो खोब रंजा बाजायै बे हाबाफारिया जाफुंबाय थादों आरो गोबां गामि गामिफोराव बेबायदि निजा निजा रंजालि बैसागुफोर खुंनाय जायो गोदोनि रंजालि बैसागु खुंनाय लोंनाय जानायजों खुंनाय आरो आथिखालनि रंजालि बैसागु खुंनाय मा फाराग नुनो मोनो गोबां फाराग जाबाय देग्लायथ' आं खोब फाराग नुदों देग्लाय जेरावबो थांदों बेवहाय आं नुदों माने उन्दैनिफ्राय आराम्भ खालामनानै बोराय बुरै बयबो लोब लोब ओंखारबोदों गाव गावनि हारिमुनि गाननाय जोमनाय गाननानै दामनाय देनाय आगजुफोर लानानै मोजाङै डिसिप्लिन भाबै बयबो ओंखारबोदों गावनि गोसोआव रंजानो लुबैनायखौ बेरखांहोदों आरो गोदोनिजों जुदि रुजुनानै नायोब्ला आवगोलनिफ्राय खूब साबसिन जाबाय जोंनि गेजेराव साब सिखोन जाबाय लोंनाय जानाय आगोलनि जे गाज्रि खान्थिफोर बेफोर जथेस्थ' खम जाबाय आरो दल लायै लायै गोबां स्केन्डाल खालामनाय रंजालि बैसागुनि बेफोरखौ खम जाथों होननानै गभर्नमेन्टआ माखासे आखुफोरखौ सायख'दों नाथाय बेफोर सुबिदाखौ माखासे रंजालि बैसागु खुंग्रा आफादफ्रा मोननो हायाखै बेनि बेलायाव मा फोरमायनो बेवहायथ' गभर्नमेन्टनि जि पदक्षेप बेखौथ' बाख्नायनांगोन गोदोआवथ' गैखायामोन किन्तु देग्लाय थांनाय बोसोरनिफ्राय बे हाबाफारिखौ गभर्नमेन्टआ लाबाय आरो बिनि थाखाय जोंनि रंजालि बैसागु खुंग्राफ्रा जथेस्थ' सहाय मोनदों मानो होनबा गोदोआव गाव गावनि कालेक्सन आरो मा होनो बाखि सान्दा खांनायनि सायाव निर्भर खालामनांगौ जायोमोन किन्तु दा बेवहाय मोनसे कमिटिया 1.5 लाख थाखा मोननाय लोगो लोगो जथेस्थ' सहाय जायो दा बेवहाय मोनफा मोननैफ्रा थालांनो हागौ बधय बेवहाय माबा मोनसे कमिउनिकेसननि गेप जानो हागौ आरो किन्तु क्राइटेरिया मथे जायफ्रा फुलफिल खालामो आंनि मिथिनायाव फ्राय मोनदों आरो बेवहाय खुनु बिहु कमिटिल' नङा बिहु कमिटि होन रंजालि बैसागु होन फ्रायानो मोनदों हय थालांदोंबा बबेबा मोनसे मोननैया मिसकमिउनिकेसन जानायनि थाखाय थालांदों जानो हागौ आरो बे रंजालि बैसागुआव सासे ओनसोलनि सासे एमएलए जानानै हालामनि रायजोफोरखौ मा आं बेवहाय मोनसेल' खावलायो जिहेतु जोङो बर' हारि हिसाबै जोंनि जि रंजालि बैसागु जोंनि हारिमुनि गुबै बिथा होननांगोन बे फोरबोआवनो जोंनि हारिमुनि गासैबो आसारखान्थि नेमखान्थि हाबनानै दङ ओंखायनो जोंनि गेजेराव जेबो फारागथि लायालासे जोंनि हारिमुखौ हमथानायाव जों बयबो खामानि मावनांगोन आरो आं बेखौनो खावलायनो लुबैयो बयखौबो जाहाथे गोदोनि हारिमुखौ हमथानो थांनायाव जों जुदि खामानि मावब्ला जों मोनसेल' नुहुरो जोंनि उन्दैफोरखौ जों जुदि बिनि थाखाय मोनसे परिबेस होआब्ला सानसे समाव जों हारिमुखौ हमथानायाव माने एसे मा होनो खस्थ' जानो हागौ आरो ओंखायनो जों दानिफ्रायनो जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि गथ'फोरखौ जोङो मोनसे परिबेस सृष्टि खालामना होनांगोन जाहाथे बिनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ बिथांमोननो जों होलांनो हायो आरो बुंनायनिख्रुइ मावहोब्ला साबसिन जायो जों बुंनानै बुङोब्ला फोरोङोब्ला बेखौ बुजियाबो जानो हागौ गथ'फ्रा ओंखायनो जों जुदि बेखौ मावहोयोब्ला बिथांमोना बुजिगोन जेनेबा दिनै होन मोसौ थुखैनायनि परिबेस गैला गामियावबो गैयाब्ला टाउनावथ' गैखाया जुदि बेखौ जों राजुहा भाबै खालामाब्ला नों हाजार मोसौ थुखैनाय खोथा बुं लाइमोनफ्रा बुजिनाय नङा आरो ओंखायनो बेखौ जोङो बेबायदि कमिटिनि गेजेरजोंनो राजुहा भाबैनो खालामनांगोन आरो दा जोंनि गेजेराव गोखा गोखै जानाय जों मिथिगौ मात्र 100 बिदनि मैगं थाइगं जों खांनानै जायो किन्तु बे 100 मैगं बिदा मा जुदि बेखौ जों प्रेक्टिकेल जुदि नागिरहोआब्ला जोंनि गथ' गथाया बोरै गोसोआव थागोन बोरै मिथिगोन ओंखायनो बेवहाय जोंनि उन्दै गथ'फोरनो जोंहा परिबेस होनायनि एकदम प्रयजन दं आरो जों बेखौ होनांगौ आरो दा जोङो मोन 8टा गामिजों जथायै जोङो बैसागु खुंबाय थायो बोसोरे देग्लाय खुङै जोंहा 17थि दा बे 17थियाव जोंहा साननैनि हाबाफारिजों खमैबो जोङो 3 लाखनि बाजेट लानानै बेखौ जोङो खुंनाय जादोंमोन आरो जों जि दिनै खुंदों बेनिफ्राय जों साबसिनै खुंनो होननानै जोङो सरकारनाव आर'ज बिलाइ गथायदोंमोन जे जोंबो रांनि अनसुंथाइखौ जोङो आसाम सरकारनि नियम खान्थि बायदि मोन्थों होननानै दा मोननायनि जेसेबांखिनि क्राइटेरिया दंमोन जोंनाव दंजोबोमोन जों साबमिट खालामदोंमोन दा बेनि बेलायावबो जों मोननो हायासै आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों मोनगोन होननानै मिजिंथिदों आरो लोगोसे बेनि गेजेरजों खावलायनाय थाबाय जे आसाम सरकारनिफ्राय जों मोनाब्लाबो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि हारिमुखौ बोखांनायाव एबा लाखिनायाव जोङो फैबाय थानाय समाव बेनि थाखाय माबा मोनसे आयेन एबा जोंनो बेबस्था खालामनो हागोन होननानै जों आसा खालामदों फारियै जोङो मोन 8टा गिबियावनो जोंहा थाबाय खोलानिफ्राय उलुबारि बालिगामि ओरैजाय ताराबारि खैरिगुरि आरो दैफांबोरि गामि आरो 2 नं दलापारा बे दोनस्रि रेभिनिउआव गोलैयो आरो जोंहा माजुलि हिसाबै जोंहा 2, 4 आरो 5 गासै जोङो मोनब्रै
BCDC जों जथायै जोङो खुंनाय जायो पुरनि हापागाव धनस्रि आरो बोरिगाव आरो एलाबारि BCDC मोनब्रै जा समस्ति हिसाबै मोननै गोलैयो जोंहा 69 कन्स्टिटुवेन्सि आरो जोंहा 70 कन्स्टिटुवेन्सि मोननै गोलैयो दा बेसेबां बोसोरनिफ्राय नोंथांमोना बेखौ खुंबोबाय जोङो 2010 सननिफ्रायनो जों बेखौ खुंबोबाय थादों दा खुङै जोङो गेजेराव कर'नानि थाखाय 2 बोसोर जोङो द्रप थानाय जादोंमोन बेखौ नायनानै जोङो देग्लाय 11थि जोङो खुंबाय गोबां बादायारिफोरखौ बांद्राय बेवहाय नुनो मोननाय जायाखै मा खावलायो दा मोनसेथिं जोङो खावलायनो बेखौ सानदों जे नंगौ बेयाव गेवलां मोसानाय बादायनायाव जोंहा बोसोरे बेयाव खमायलांबाय थादों दा बेखौ जोङो खमायनायखौ आरो फिन जोङो माने मेक्सिमामाव लाबोनो थांनोब्ला जोङो टाइम टु टाइम जों कचिं होनांगोन आरो नंगौ जोंहा माखासे बेयाव उसुबिदाया दङ सासे जोङो बानजायगिरि हिसाबै बेनो जाहैबाय जोङो नांगौ बायदि जोङो प्राइसखौ जोङो बेखौ मेक्सिमाइज खालामनो हायाखै दाबो बेखायनो बिनि जाहोनावबो जोंहा बादायारिफ्रा बेयाव निस्सय बादायफैयाखै होननानै जोङो बेखौ सानदों आरो नैथिया जाहैबाय जोंहा माने लेक अफ एक्सपिरियेन्स माखासे मानसिया जोंहा माने जोंनि जिबायदि दामनायजों मोसानायाव दिनै गोरोबनानै मोसानो हायैयाव माखासे लाजिनाय माखासे उसुबिदाखौ फेस खालामनानै बेयाव बाहागो लायाखै एबा साहस खालामाखै गोबां गामिनिफ्राय बादायारिफोर बादायफैयाखै बिथांमोनखौ मा खावलायो फैबाय थानाय समाव खावलायदों जे जोङो जोंनि माहारिया जि जोङो दोरोङारि दामनायजों जोङो बेयाव मोसानांगोन बा गाननांगोन जोमनांगोन माखासे जोङो नियमखौ जों बेयाव खानानै होदों दा बै नियम खानाय बायदियाव बिथांमोना फालिनो हायैयाव बेयाव बाहागो लानो हायाखै दा फैबाय थानाय समाव जों बेफोर नियमखौ जोङो एसे फ्लेक्सिबल खालामनानै राधारानि गेजेरजों जोङो बेखौ थिग खालामगोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनाबो जोंनि जि थांखि बेयाव जाफुंसार होनायाव जोंखौ मदद खालामगोनखौ जों आसा फारिदों थांनाय 10 बोसोराव जिथु थासारियाव दंमोन दा 10 बोसोरनि उनाव माबायदि थासारियाव नोंथांमोना रंजालि बैसागुखौ बे फालिनायखौ नुनो मोनो जोङो जि समाव 2010 समाव जों जागायजेनदोंमोन बेयाव जोङो गोबां माने ल' बाजेटजों मिनिमाम 40,000 मेक्सिमाम माने 60,000 जोङो बेखौ खुंबोनाय जादोंमोन बेयाव गोबां जोंहा आयदाफारिफ्राबो गैयामोन आरो बेयाव सानसेनि हाबाफारिल' लानाय जायोमोन दा फैयै बोसोरे जोङो माने गोदाननिफ्राय गोदान बेयाव आयदाफारिफोरखौ बारायनानै जों लाबाय थादों आरो जोंनि जिथुनाखि एमाउन्ट प्राइसनि एमाउन्ट आरो जोंनि बाजेटखौ जोङो बारायबोनानै जोङो लाबाय थादों आरो गोबां गामिफोराव लोंनाय जानाया बारा जायो बैसागु खुंनायनि गेजेरजों माबाफोर सोलायनाय फैदों निश्चय फैदों दा दिनै जोङो बैसागुआ जोङो मोसौनि बैसागु एबा संक्रान्तिनिफ्राय जोङो जागायनानै जोङो 1 थारिखआव जोंहा गिदिर उन्दैखौ मान होनाय जोंहा गामियाव प्रग्राम थाखायो 2 थारिख आरो 3 थारिखआव जोङो बेयाव बैसागुखौ लाबाय दा बे जोंनि स्टेजाव लाबोनाय एबा जौसाङाव बैसागुखौ लाबोनायाव गोबां मानसिखौ जोंहा बे साननैनि दिनाव जि लोंनाय जानायाव बेस्थ'निफ्राय जोङो बेखौ जानगाराव दोननो हादों आरो फैबाय थानाय समाव आरो बिनिफ्राय जोङो साबसिन जोङो रिजाल्टखौ मोनगोन बेखौ जों आसा फारिदों आगै मालदांफारानि सिलांगि देवानि ओंखाम संनायालाय खामलांबायाखै ओंख्रि संनायालाय दुफायलांबाय सोरखौ नुवा बेलाय अनला ओंख्रियावनो नाव जावनाय सोरखौ नुवा बेलाय अमा बेदरखौनो थिंथ' बाथोन देनाय आगै सिलांगिया दाखुरै दासि थोरसि सुनायावनो सिसा गिलासखौ ख्रेम सिफायगारदों आगैया दाखुरै दासि जि दानायावनो साल खुन्थाखौसो ख्राम सिफायगारदों आगैया दाखालि खारसन हैनायावनो दखन लानानैसो दाब्राय जादों आगैया दाखालि हाथाय जानायावनो उदै हमथा ब्रुद सिगुगारदों आगै मालदांफारानि सिलांगि देवानि ओंखाम संनायालाय खामलांबायाखै ओंख्रि संनायालाय दुफायलांबाय